मानसिनि जिउआ tasolaini दै बादिसो माखौथो बुंदों लोगोफोर। जोंनि जिउआ माब्ला मा जायो जों रावबो मिथिया। आफा आनान गसाइनि गेलेनायसोना सुबुं माहारिनि गाज्रि फावसो जों बेखौ रावबो हमदां मोना। माब्ला समाव मा जालांगोन जों रावबो हमदां मोना। गोबाङानो साननो हागौ मा जादों, नाथाय बुंनो खुगायाव राव गैया। गोसोनि दुखु गोसोनि गारायखौ गोसोआव दोनथुमनानैब्लाबो कालि फुजानि सेथि खालार खालि बेरेफुंजानि समाव खोनानो मोनदोंमोन बे जाथायखौ। आंनि बाबाया गाबदोंमोन। जों सानदों मा जादों। बिनि उनाव बाबाया खोन्थानायसै अजया गैला होननानै। आंथ' नुफेरासैनो। आंनि गांगाथफानि बिदा जायखौ आं नुफेरासैनो। सानदोंमोन आङो उनावबाबो सानसेबाबो थांगोन, बिदिनो माब्लाबाबो सानसेबाबो बिदिनो हाबा जानाय समावबाबो लोगो मोनलायगोन सानदोंमोन, नाथाय लोगोखौनो मोनदिया। कालि फुजानि बमा गावनाय सम खालि आंनाव सासे मानसिया कमेन्टस खालामदोंमोन, नोंसा न'खराव बेबायदि घटना जानानैबो माबोरै बमा गावनो हाखो होननानै। नाथाय बेनि सिगांदि गांगाथफा आरो आंनि बाबाया बेसे गाबदों बेखौ जोंसो बुजिसै। नाथाय जों गोजान गोजान थांनो होनबानो थांनो हाया, फैनो होनबानो फैनो हाया। आरो बमा गावनायनि खोथायानो जाहैबाय मा होनबावनो, जिहेथु जों गोजान गोजान थांनो होनबानो थांनो हाया, फैनो होनबानो फैनो हाया। गोबाङानो साननो हागौ न'नि मानसि जानानैनो सासेबो ओंखारफैदिया होननानै। नाथाय मा बुंबावनो, बिनिनो साननैसो सिगां आरोबाव थांखांना फैखांबावबाय। मा होनबावनो, जोंनि न'खरावसो बिदि जानो मोनबाय होमबा। खेबसे लागैनो बिमा फिसा रुंसारि जानानै थांबाय। बिश्वकर्मानि सानसे सिगां बेबो जोंहा आइनिनो बिजावजालि असेयाबो गोमानानै थांबाय। आरो दा फिसाज्लाया कालि फुजानि सेथि खालार खालि। बेसे दुखुनांथावना लोगोफोर। आलासि जानो होननानैसो सानबाय थादोंमोन आंथ', थांनोनो मोनदिया। दा मानसियानो गैला, मानो थांबावनो। थाङासै आं। गाबोन सारादु, बिनि थाखायनो गांगाथफाजों बाबाजों ओंखारलांबाय। जोंबो जेनेबा न'आव रावबो गैयाना, बिनि थाखायनो ओंखारलांजोबनो हाया। लोगोफोर, गांगाथफायाथ' तेजपुराव थांबाय। बिदिनो आंथ' खोन्थाखाबायानो मा जादों। ओमफ्राय ना नै आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना। थास' बिथुरि खादोंमोन आङो। थास' बिथुरि ओमफ्राय ना अमा गोरान दंमोन। बिदिनो जानो लुबैसो गारनानै आं संथारबाय आरोना लोगोफोर। फारसेथिं दै गुदुं फुदुंनानै लादों। ओमफ्राय बेखौ फोमोनग्रोनानै लानोसै। ओमफ्राय बेयाव आलौ देनानै लाखाबाय आङो नै। ओमफ्राय ना दा मोनायाव जोंहा आइदो आंदोल' नालाय, ओमफ्राय ना नै आइदो आंदो जानो दोनबाय। बेखौ आङो दायो फान्थावजों संसिगोन। फान्थावबो लाबोखादोंमोन नालाय आं मैया बेलासियाव। बे फान्थावजों संनानै जासिगोन दा मोनायाव। ओमफ्राय ना दा नै गोथावनो जानोसै आरोना। गांगाथफायासो लुगैलायसिगोन बेयो नुनानै। लोगोफोर, आंथ' जा खोन्थालांबायानो, ओमफ्राय बुजियाखैबो जानो हागौ। जायबा रुंसारि जालांदो बियो माने जोंहानि बिहावनि असे बिदा गेदेरनि फिसालामोन आरोना। ओमफ्राय ना जोंहानि बाबा जाहैबाय, बाबानि बिदा नालाय। बाबानि बिदाया तेजपुराव आवगायनो सेंग्रायावनो थाहैदोंनो आरो। आं खननैल' नुबाय। आंनि हाबायाव खनसे फैदों आरो आलासि जानो खनसे फैदों आरो बाबाया हारसिंनो। ओमफ्राय ना आङो आइखौदो बाबाखौदोल' नुबाय आरो। ओमफ्राय फिसाजो फिसाला सानैमोन। ओमफ्राय ना फिसाजोआबो जुलि जाबाय। बिदि आवगायनो जुलि जादों आरो गोबाव बिदिनो गथ' गथाय बिदिनो जाबाय आरो गोबां देरबायबो जानांगौ। आं दासिमबो नुवाखै आरो नायनो लुगैबाबो थांनो होनबाबो थांनो मोनाखै। समानो मिलाया। बिदिनो थाइसे थाइनै फैसा नांगौ होनबाबो गोरोबा बिदिनो सानसे थांगोन होननानै गांगाथफाजों आंजों रायलायबाय थायो आरोना। ओमफ्राय बिदिनो दा खोनानोसो मोनबाय बिश्वकर्मानि सानसे सिगां आइखौ गैला होननानै आरोना। आइनि बिजावजालि जाहैबाय, बाबानि बिबाजैया गैला होननानै।
ओमफ्राय गैला होनबाय नालाय जों दुखु मोनबाय आरोना एसेबां दानो इमान एसेबां रुंसारि जानो टाइम जायाखैमोन मानसिनि जिबन माने आजिखालि माने एक'आनो नंला जिबन मोनसेया माब्ला मा जायो रावबो हमना मोना आरोना फटनो माने बिदिनो खोनानायाव सुगार जादों होननानै खोनादों आरोना ओमफ्राय बिदिनो अकस्मात जाब्रबनानै रुंसारि जालांबाय आरो बेबो ओमफ्राय रुंसारि जानायाव रुंसारि जाखालिथ' थांनो मोनासै अकस्मात माबा बेसेबांबा टाइमावसो मिथिदोंमोन नालाय दा फुङाव थांबा एसे 12टासोआव मोनहैयो नालाय ओमफ्राय जोङो थांनाय जायासै आरोना बिदिनो थाबाय आरो मानसिखौ सावबाय ओरिबाय ओमफ्राय बिदिनो सारादुआव थांसिगोन दे बहाथो दाबोलाय थांबाबोलाय माथो जाबावनो गामिनिफोरानो माबा मोनसे खालामनानै दोनथोसै होननानै जोंहा थांनाय जायासै आरोना रावबोथ' गैखाया बिदिनो बाय बाहागि बिदा फंबायासो बेफोरबादि समाव बाय बाहागि बिदा फंबायासो मेन ना बिनि थाखायनो लुबैयो आरो थांजानो लुबैयो नाथाय थांनाय जायासै बे समावबो ओमफ्राय सारादुआव थांनाय जाबाय ओमफ्राय सारादुआवबो बिदिनो थांबाय जोंहा गांगादबाजो बाबाजो ओमफ्राय आरो बाव फिन खोनानो मोनबाय बेथ' जेनेबा जों साननानै लाबाय हमनानै लाबाय बुरि मानसि होननानै बे खनसेयावथ' ओरैबादि जातका नांदों माने बिराद अखान्थि मोनदों आरोना माने अकस्मात जादों आरोना लोगोफोर घटनाया बिदिनो उदै सादों होननानै खोनादों ओमफ्राय उदै सानानै बिदिनो डाक्टरनावबो लांदोंमोन जाहैबाय ओमफ्राय डाक्टरनाव लांनानै लाबोफिनबाय ओमफ्राय लाबोफिननानै मोजांबो जाबायमोन खोमा ओमफ्राय ना जोंथ' दा खोनानायसो बाथ्रा नालाय ओमफ्राय अखानायै बिदिनो हां थोनो मोन्दों होननानै खोनादों ओमफ्राय हां थोनो मोन्दों होननानै हस्पिटालाव लांनायावनो लामायावनो जिउ गोमानांबाय आरोना गेदेरफोरा आं नुवासैनो आरोना खनसेबो बिदिनो खाथि जागौमोन नुगौमोन माबा मोनसे बेमार आजार जागौमोन लांथिं लांथां खालामनो हागौमोन गोजान बेबो मा होनबावनो आरोना जों दा खोनानानैल' मिथिनानैल' बिदिनो सल'बाथा बायदि जानानै थालांबाय आरोना लोगोफोर दा आं नोंसोरनोबो सल'बाथा बायदिनो खोन्थानांबाय दा ओरैबादि जिउआ ओरैबायदि आरोना बाबायाल'सैसो दा बिदा फंबाय साथाममोन जोंहा बाबामोना फार्स्ट गेदेरखौबोथ' नुवासै आङो खासे थानायखौबो बिबो हादानावसो बिदिनो न' लुनानै थाहैनाय फैयाबो थांलायाबो फैलायाबो एख' मिथिया जाथि बंस'खौनो रावखौबो लोगो मोनि बायदि आरोना